Hi friends, welcome back to my YouTube channel. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो। दिनै आङो आंनि क्लास फ्रेन्ड लोगोनाव थांनो नागिरदों। आंहा सासेल' लोगो दंसै। लोगोफ्राना गासिबो हाबा जालांजोब्बाय। जों सानैल'सो दा। आं आलासि जानो थांनो नागिरदों लोगो माहानाव गामियावनो। दिनै बोथोराबो बिराद सान्दुं गोसा जागासिनो सानदुं। बोथोराबो बिराद सान्दुं गोसा जागासिनो दासान्दि। थानोनो हाया जादों गरमजोंनो गोलोमफ्रुजोबो मानसिया। मा खालामदों नोंसोरो? मा खालामदों? हा? मा खालामदोंलै बाबुमोन? लोगोमानि न'आ मोनसिगोननो। मोनबायानो नैया लोगोमानि न'खौ आङो। ओइ नै लोगोफ्रा जिरायगासिनो। मोनफैबायना न'खौ। न' गोदान लुदों इसोरनिया। ओइ नै जरायगासिनो मालाय। सासेया खारखोमाबाय लोगो सासेया अबाव थांखोबा। ओइ नै लोगोआ खारखोमालांबाय। लोगो माहानाव आं बिदिनो टाइम दिहुननानै मालाबा फैबाय थायो। सम मोनोबा लोगोआबो जाहानाव मालाबा थाङो गोसोखांबाथाय आंबो गोसोखांबाथाय फैयो। बेबायदिनो आलासि जाफैयो। दिनै आं आलासि जानायखौ नोंसोरनो खिथानोसै। लोगोमा मा सङो। ओइ नै लोगोआ फैगासिनो। खानाय खाननानै फैगासिनो इयो दासो दुगैखांदों। आंना क्लास फ्रेन्डआ ओइनै बोरमा होनो थांबाय। मालाय बिसाना न'आव जि बार नांखायो स्रो दुब्लि बारि खाथिजों। जानाथ' बारानो नाङा न'आव जि गरम जाखायो। लामा न'खौनो होथेजोबनाय ना न'जों न' गासिबो। ओइ नै आंना क्लास फ्रेन्ड लोगोआ उन्दैनिफ्रायनो। मालाय साइसनिथार आंनिफ्राय साइसनिसिन। मा साइसनि जालाबायनो? गन्थं नामलेमले रुमिना बायदि गन्थं गोलाव नङाना? गन्थं गोलाव साइस बुरिरि मानसियानो। राखावसि। रुमिनानि हाबा जा। नैया लोगोनि बिफाया आबौ। मा खबर आबौ? मा खबर? बेमार जानानै आबौआ बारा रायलायनाया मोजां जाला फुथिला बक्रा जाना थाबाय ना आबौ? आबौआ पेरालाइसिस जानानै गोलैनानै दङ। साहा फुदुंगासिनो। हाय आगैया साहा फुदुंगासिनो नै गाइखेर साहापात होबाय। दुखिया मानसि ना जोंना न'फोरा बायला जिला। जाहानाबो बायला जिला। दाथ' गेसखौनो सोबावाखै। साहाखौ लाबोबाय नैया। साहा लोंसै जोंहा गरमा गरम बोथोराव गरमा गरम साहा लोंसै। मेरिगल्ड बिस्कुट फेभरेट आंनि बिस्कुट बियो आरो रुंगिनानि फेभरेट बिस्कुट। रुंगिना आंनि लोगोनि फेभरेट बिस्कुट जा मोजां मोनो बियो बेखौ ओंखायनो लाबोदों आङो। बेफोर दाम खमिनिखौनो जागोन आरो मोनजायाबाबो जेबो नङा बेफोरखौ जानानैसो मानसिया थांनानै थादों। मा दामिनाबो बेनो दाम खमिनियाबो बेनो आरो बिस्कुटखौ सोंबायनो लोगोआ। आंहाबो लोंनोसै साहाखौ गरमा गरम चाय। अभी हम लोग चाय की पार्टी कर रहे हैं। आगैया जोंना बयलार बेदर एवसिगोन नैया। बयलाराव हालदै होबाय आगैया। आरो मा संबावदों आगैया? दालि ओंख्रि संदों जि समायना जाखादों। गोलोमफ्रुजोब्बाय मानसियाबो हनै। जानोसै आंहा लोगो माहानिया बयलार बेदर दालि खारजि ओंखाम। लोगोफोरखौ जानोसै जोंहा दा नै ओंखामा बेदराबो गोथाव जानोसै। जि मोजां संखादों आगैया। जानोसै थाम्फै फुरलायबायनो लोगोमोना। जानोसै
Ăn bằng dày này बानलु हो बेदरखौ टेस्ट खालामसै आं एसे बानलु नाङा नंगौ जि गोथाव जाखादों बानलु जायाखै नामा फाइनालि जाखांबाय आं जि गोथाव जाखाबाय नै खालि खालामजोबबाय आं थोरसिखौनो आयौ गरमाबो ओंखाम जानानै जि गोलोमजोबखाबाय आरो गस्लाफोरा सिजोबबाय नै खारि जाना खारि जाना होसोबाय नै लोगोफोरा आंहाथ' जाखांबायनो र' जि गरमखाय हालां थानो माथि हबदों थांसै आहा लोगो मानिफ्राय ओंखाम जाखां आलाय जाखांबाय दा नै आगैया मबाइल रायलायगासिनो आबैया इनो माने आंहा जानो थांसिबो थाङाबालाय थाब थाब थांनांगौ मोनाबाय थोरसि हर नांगौ था न'आव हर दिनै हर थानो सोलाबालै गाबोन थायो हरथारां मालाबा फैबा थागोन आं गाबोनथ' सोलाबखाया नोंबो जाहानाव थां मालाबा एबार थांलायसै नोंसानाव मा जागोन थांल' ना मोनजागोन आरो मा दिनलायो ओरैनो थांसै आगै नाय थांसै